guys, welcome back to my channel and my new video. Guys, say Mune raja. Ompray dayo. Yogji sunu roङा आरो मनेयानो. बेखौनो होनगासिनो आया मैला sunu रोङा होननानै. ओमफ्राय guys दायो बाजै मोनाव थांनो ओंखारदों आरो बिदिनो मालायनो नागिरदों आया खिथादो. Ya berma, mabal hordang, habani. Ini bwyw tey, lakukan jagan. Jangan pinti ada. Acha, Sonia थांबागोन nih, ना? Thanksै guys deh. Mama ya berma, mabal langgeng. Thanksै guys, dayo अखा हां जाबाय आरो नै. नोंहागोन खोमसि खोमल' जालाजोब्बाय ओमफ्रायो आंनि मबाइला सान्दुं दुंबासो एसे क्लियार नुयो आरो ओमफ्राय बिदिनो अखा दोमैलु मालु बिदि जाबाथाय बारा क्लियार नुवा एकदम कानेक्टेड आरो स' ओमफ्राय रङियाबो थांनो नागिरदोंमोन आरो गाइस गाबोन समफोर ओमफ्राय गाबोन बुधबार ओमफ्राय आं नायसै मा जायो थांनो नागिरदों आरो जिखुनु माने दायो नोंसोरो बे भिडिअखौ नायबाय थानाय समाव जों थांगासिनो आरो रङिया जोंजों सफादो सोलो आयौ सोलोनो फैदो बारखोला जोबखोनायसिनो गोजांला जोब्बाय मालाय सोंहरनो जादों सनाया नै नायगोमला जोब्बाय आं स'लाय इसिबां नानि स्कुल थांनांदां नोंहा नेग्रासो उनाव आनैनाव नै न'आव मानफबजोब्बाय माबाया लावसोना लावलाय नानि नोंखौ नुबाय मबाइलाव बिमानि मेथाइ जादोंसो आङो होनलाय बिमाबा नायना नाया सैमाया नै बिन्दास उन्दुनानै दंगासिनो खामानि नै जाबाय नैसाय खोमसि सिख्लाफ्रा थाखुमायजोब्बायसो ना जादों आरो गारदों नालाय दाखोर खालामजोब्बाय जा गोजौ खोबायना आया गोजौ खोथुरबाय सिख्लाखौबो खोआबा बारखौ फैसिगोनसो सिख्लायाव सासेनाव थांनो ओंखारलायबाय जल्दि माने आंखौ बयलार जायो आंनो बांसिन जायो आंनो बांसिन जायो बयलार आया नै एन्जरा खोमसि खोमला जाला जोब्बाय नै खोमसि खोमला जाला जोब्बाय एकदम अखाया दय थाइफ्रि हांबावबायसोमोन ना एकदम खोमसि जाला जोब्बाय गेलेनो रोंनाय जाखोमारिनिखौ सोर गेलेयो गाइस बायदि गेमखौ अहाय दंबावो जागोन निस्सय मोनसे दंबावो आरोखि ना मादैखौ हाबफा मा खालामबाय नोङो मोनाला जोब्बाय नै ओमफ्राय गारिया लाइटबो गैया बेलबो गैया दा मारै थांगोन औ एसे दानस्रां मैयाबो एसे दानस्रांमोन मारैथाय सामफ्रामबोखा फैगाफ्रामबोखा सनाया नै फैफानानै सना नै फैमारबाय नै ओंखाम जाखांबाय नै हारसिं बिमानो होजोबबोबाय दाना आं दाखालि नों सिगाङाव गाखै नोंनाव फैबा नोंनाव थाबाय थागोन सोरनावबा फैबासो मैगं गैया खायाखै आं फानखांबाय आरो ओंखाम जाखांबाय आयौ लाइटसखौ नायना मबाइलखौ जाखांबाय थावा जाबाय आङो जानो हाया बारा
आरो दहाय माबायावसो जाखादोंना बाय माबा दोनलांजानोसै नागिरलायबाय नै मोनानानै दोनलांसिनसिनखा ओइसो नङा सर' सर' दख'ना गाननाय जायो ओरै गानहोबानो जायोमोन नै दहाय ओरै खावसेल' खानाया बेना मिखा रायलायहरबानो जाबाय माइदां नोंसिनाव फैदों जोंहा होननानै मोनालायबाय नै जोंहा आयु दासो नानिखौ बायबायलै बायबाय होनदे बायबाय होनो बायबाय होनगुलायबावा मा थानो बाजै खोमसि खोमलाव जाजोबखाबायलै ओरैनो दोनफैनानै थांफिननांसिगोन ओरैनो बायबाय होनदो मामाखौ बायबाय होनदो मामाखौ sana mama sini bersama so guys dayo finally no मोनफैबाय आरो finally जायखिया ओमफ्राय guys माने एकदम मोनालायनाय आरो जानाय लोंनायनि जेबो प्लेनानो गैयामोन खालि थांनानै बिदिनो माबानायल'मोन आरो बेदर लाबोनायल'मोन ओमफ्राय दायो ओंखाम संबाय बाजैया ओंखाम जायाबा हगार हरखाया नालाय एकदम ओमफ्राय दायो मोनाबाय जोंनाथ' लाइटआबो जाया गारिना आरो बिलाबो जाया ओमफ्राय मा होनोमोनलाय आदा मोनासो दोनबोबाय आरो जोंखौ आदा सासेया आदा उन्दैया सिगाङाव थाबाय आदा गिदिरा उनाव थाबाय ओमफ्राय आहा गेजेराव बिदिनो फैबाय बिदिनो दोनबोबाय आरो ओमफ्राय गाइस गाबोनहायथ' नोंसोर माने दा बे भिडिअखौ नायबाय थानाय समाव जोङो दायो माबायावसो दङ जागोन आरो रोङियावसो दङ जागोन आरो स' रोङियावहाय थांसिगोन आरो आं थांफेराखै फार्स्ट टाइम स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिनगोन माने रोङियानि भिडिअखौ लोगो मोनसिनगोन आरो स' बाय बाय